हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिन्थिनो मोनगोन बर' हारिनि बिफा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जिउ जारिमिननि सोमोन्दै उन्दैनिफ्राय लानानै बिथांनि थैनाय समसिम बिथाङा मा बर' हारिनि थाखाय अबदान होलांदोंमोन आरो बिथांनि थैनायाव माबा मोनसे खास जाहोन दं नामा बिथांनि थैनायनि रिजनखौबो जों बे भिडिअनि गेजेरजों मोनलांजोबगोन अके बिदिब्ला भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै लेट्स बिगिन उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बर' हारिनि सासे गेदेमा दैदेनगिरिमोन बर' हारिखौ राव थुनलाइ हारिमु रांखान्थि राजखान्थि जेरावबो जौगाखांहोनो थाखाय बिथाङा मोनसे गेदेर जांख्रिखांनाय लाबोदों बिथांनि बे जांख्रिखांनायखौ बड'लेण्डनि सोमावसारनाय होननानै मोनथिनाय जायो इं 1987 मायथाइनिफ्राय बिथाङा बे सोमावसारनायखौ जागायजेनदों बे गेदेमा बर' हारिनि दैदेनगिरिया मोनसे गोरिबफोराव ओरैनो गेलेग्रा नङामोन गाननाय जोमनायफोरखौ मैला गानामोन गावनि गानग्राफोरखौ गावनो सुनानै लायोमोन फरायसालियावबो बेखौ रावबो दांनो थिनामोन फरायनोबो थिनामोन मालायफोरा खारला खारलि गेलेबायोबा बियो न' सिङाव सिरि थाखोमानानै बिजाबसो फरायबाय थायोमोन फै जों बयबो बेफोर आखुखौ उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांनिफ्राय सोलोंनानै लानि उन्दै फरायसा समनिफ्रायनो गेदेमा सुबुं जानायनि बिहा सिमां दंखायो असमिया हिन्दी आरो इंराजि रायज्लायनायखौ बियो उन्दै समनिफ्रायनो सोलोंदोंमोन गोबां बिजाब फरायग्रा जानायखायनो उपेन्द्र नाथ ब्रह्मआ सासे गोरों PFSA मख'जाथाव बिनि अनगायैबो हादरनि गिदिर राजखान्थि आफाद बिसोरनि दैदेनगिरिफोरखौबो बियो बे सोमावसारनायखौ मदद होनो थाखाय खावलायदोंमोन गोबां राजखान्थि आफादफोराबो मदद होनो सिगांदोंमोनबो उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जांख्रिखांनाया बर'फोरनि सोमावसारनायल' होननानै सानजायाखैमोन गोग्लैसोनाय सुबुंफोरनो जौगाखां लाबोनायनि खान्थि आरो राहा दानो आरो गासै सुबुं माहारिनि गेजेराव समानथाय मोनथाय मोननायनि सोमावसारनाय होननानै बयजोंबो गनायजादोंमोन बेनिखायनो गासैबो थाखोनि सुबुं माहारियानो हारि आरो जाति बासिनाय गैयाजासे बे सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन गुबुन फारसेथिं नाथाय सरकारा बे सोमावसारनायखौ बायदि सोलो गोहो बाहायनानै दबथायनो नाजादोंमोन बे सोमावसारनायाव बाहागो लानाय गोबांखौनो गावथारदोंमोन आरो जोबथेसालियाव जोबनानै दोनदोंमोन सरकारा उनाव बे बर' जेंनाखौ सुस्रांनो राहा लानो सावरायनो थाखाय उपेन्द्र नाथ ब्रह्मखौ
खांथि थुलुंगानि नेरसोन हिसाबै गसंनानै दं। अके लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनब्ला अननानै लाइक खालामदो आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना होब्लानो जाबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामना लादो। अके फर नाउ, थेंक इउ, बाय बाय, टेक केयार।